दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया UPPL सरकारनि EM रनजित फेरेंगा बिथाङा मा बुंनो नांगौ मा बुंनो नाङा बिथांखौ मा कुइसन सोंनांगौ मा कुइसन सोंनाङा बेखौ सोर बियो मानो फोरमायहरनो नांगौ जोंथ' दा बिदिसो सानबाय फेरेंगा बिथाङा जि बुंनाय आरो UPPLनिनो EM राकेश ब्रह्मआ नानांथा खोथा बायदिसिना खोनासंथावै खोथा गाज्रि खोथाफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आनो फोरमायहरो नामा बे जोंनि गेजेराव गोलाव आरो मोनसे सोंथि सोंनानै थाबाय ओंखायनो बेयो गोजाम अडिअ जानांगौ खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै AI नि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो रेकर्डिंआ सैथो मारबा बहुत लाजिथाव रेकर्डिंआव ओरैबादि जों खोथा खोनानो मोनदों जेरावनिखि मोनसे मेडियाखौ फोर्थ पिलार अफ कन्स्टिट्यूशन होननानै बुङो जोङो सानदों जे माने हाग्रामा सार बुंनाया सैथोमार नामा ना सैथोआव फैमारबाय नामा जे जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा बेसो UPPL खौ जोंना पलिटिकल पार्टी UPPL खौ सालायो होननाया बेबायदि फिसा फिसौ लेभेलनि राजनिति खालामनानै बर' हारिया मालाबाबो लाब जाया जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना नायनांगौ बे फोर्थ पिलार अफ कन्स्टिट्यूशनखौ दिनैहाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिनै गावनि गोसोजोंसो इन्स्टिगेट खालामगासिनो दंमोन बेबो रोखा जोङो खोनानो मोनगासिनो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो जों बुंबाथ' दायानो जायो जे UPPLआनो आबसुआनो UPPL होननानै बुंबोबाय थादों दिनैहाय गावनि खुगाजों गावनि रेकर्डिंजोंथ' बे रोखा जानानै दङ बे गिदिर फिसानि बाथ्रायानोथ' जोबोद जोंखौहाय खामग्लि होयो सम ना आरो देरसिन लिडारफ्रासो सिद्धान्त लानांगौ बेबायदि गाहाय लेभेलनि सोरबा ब्लक लेभेलनि सोरबा प्राइमारि लेभेलनि हानजानि सोरबाया बेफोरखौ भाइरेल खालामनानै सोरनिबा इमेज नस्थ' खालामगोन एबसुखौ माने गावनि टारगेट भिजन मिशननिफ्राय दोरोद होगोन बेफोरखौ बिथांमोना साननानै जेबो लाब गैया खुलुमबाय बरायफिनबाय फिन खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेल' ब्लग चेनेलावहाय मानगोनां आफादगिरिया खेंफोरथि होबाय बिथाङा जे बिथांनि अडिअ भाइरेल जानाय स' बेनि फारसे बिथाङा अवेर नंथ'वा बिथाङा बेनि फारसे तदन्त खालामनोबो होदों होननानै बुंदों आरो बिथाङा बेखौनो बुंबावदों जे समावहाय जाथिनि स्वार्थआव जोङो किसुमान खोथाफोरखौ बुंनांगौ जादों होननानैबो बुंदों बेवहाय बिथांनि जे अडिअ भाइरेल जानायनि फारसे गोबाङानो गोबां खोथा बुंदों बेनि गेजेरावहाय मोनसे कमन खोथायानो जाहैबाय हयथ' नोंथांमोना बेखौ हमदांना मोनदों बे निउज मिडिया प्लेटफर्मा मोनसे फोर्थ पिलार अफ द कन्स्टिट्यूशन होननानै जेखौ बुंदों अलरेडि मेनसन खालामदोंमोन जोंहा नongthargou आदा बिथां लोगोसेनो कास्टम बसुमतारी आदा आरो बिक्रम दैमारी आदा जों लोगोसे गोबांथार इउटुबार्सफोर आरो गोबांथार लिडार्सफोर बिथांमोनाबो बे बाथ्राखौनो बुंदों जे आरो ABSU ब्लकनि मुसलपुर जिल्लानिफ्रायहाय ABSU सेक्रेटारि बिथाङाबो बुंदों जे मोनसे पइन्ट आंबो बेखौनो बुंनो सानदों बाखि खोथाया जियानो हक बयबो खोनाबाय अडिअआ मानि फारसेमोन जे थांनाय 2-3 बोसोर सिगां खोथाया रिलेभेन्स दं गैयिजों मेटार खालामा बाट खोथाखौ मानो बेबायदि बुंखो बेसो दिनैनि समावहाय मोनसे पइन्ट जिहेतु खोथाखौहाय निउज मिडियानि गेजेरजोंहाय जिहेतु बिथाङा जे स्टेटमेन्ट होनो खोन्थादों मैखोम बसुमतारी बिथांजोंहाय बिथाङा बे समाव बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ स' बिथांखौहाय माबायदि स्टेटमेन्ट होनांगौ फेरेंगा सारा बे सिस्टेमानो जिहेतु इन्स्टिगेट खालामनाय बे प्रसेस बे मोनसे मिडियाखौहाय ओरैबायदि इउज खालामनाय जादों माने रियेलिटिनि खिन्थु रिलेभेन्स गैयै रियेलिटियानो गैला थारमाने नङिखौबो नंगौ नङा होमबा नङिखौबो नंगौ होननानै बुंनो हाथावनाय बायदि बे भाइरेलनि गेजेरजों बाथ्राया सोराङाव फैदों अडिअआ जितु टेक्न'लजिनि जुग होनना बुंदों AI नि जुग ना आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग थिग दङ बाट बिथाङा बेखौबो क्लियारलि डिसक्ल'ज खालामाखै जे बिथाङा बे बाथ्राखौ बुंथाराखै होननानै बाट बिथाङा फोरमायदों जे समावहाय जाथिनि स्वार्थआव बेबायदि मालाबा बुंनो गोनांबो जायो दा बुंनो गोनां जायो होननाय लोगो लोगो जिहेतु टप ना
चिफ आरो एक्स चिफनि गेजेरावहाय मानो नांलाय होलायनो स' बे खोथाखौ सोरबा EM लेभेलनि मानसि फेरेंगा स' बेयावहाय खुनु एडिट गैयै बायदि नङै थेवब्लाबो बेनि गेजेरावनो बिजिरनाया गोनांथार बिजिरनांगौ तदन्त खालामनांगौ एक्चुअलि खोथाया बेवहाय माबाफोर जुदि काट जादोंब्लाबो इनस्टिगेट खालामनाय आफादगिरि सार बिथांनि जे मिडियाखौहाय डाइरेक्टलि बुंहरनाय जे गाबोन 9टा 10टानि गेजेरावहाय बेबायदि सोरखौबा माने बेबायदि स्टेटमेन्टखौ होहो आरो बेनि रिएक्सनखौ ला स' ओरै थोरै बुं ओमफ्राय बेनि रिएक्सनखौ ला होननाय नैबेखिनि पइन्टआनो माने मोनसे ओरैबायदि सानथावना बाथ्रा जे दिनैनि समावहाय सोरबाफोर पावारफुल बेक्तिया बेबायदिनो निउस मिडियानि गेजेरजोंहाय नङैखौ नंगौ होननानै फोसावनो हानाय बेनिखायनो आरो बिथाङा मोनसे खोथा मेनसन खालामबावदों जे दिनैनि समावहाय राजनितिखौहाय सोरबा ब्लक लेभेलनि सोरबा प्राइमारि लेभेलनि माने फिसा फिसा इस्युस बेफोरखौ लानानै बारा मेटार नङा होननानै बुंदों बाट बे गिदिर फिसानि बाथ्रायानोथ' जोबोद जोंखौहाय खामग्लि होयो सम सम ना दा दाय मावोब्ला फिसानिफ्राय बिजिरग्रोनानै फिसायानो बयनिख्रुइ सिगां साजाबो मोनग्रोयो जेब्ला बाख्नायनायनि बाथ्रा फैयो अब्ला फिसाया जुदि खामानिखौ मावदोंमोन बाख्नायजाथावनामोन नाथाय बै गिदिरा बेनि क्रेडिटखौ लायो बेनिफ्राय बिथांमोना बाख्नाय जायो अब्ला समान खिन्थु जेरै एग्जाम्पल मोनसे होनो दिनैनि जिथु भाइरेल जालायनाय बे साननैसो जानाय भाइरेलाव मैखोमनि अर्गेनाइजेसना मोनसे गावनि पर्टेलसिमल' सिमिट बिथांनि संबिधाननि मथे बिथांमोननि पर्टेलनि संबिधान मथे बा प्रेस मिडिया एस'सिएशननि संबिधानिक जिहेतु आयेन दङ बेनि मथे बिथांखौहाय दिनै बोख्लायबाय बा एरख'बाय अर्गेनाइजेसना फिसा नालाय थाबैनो एक्सन लाबाय दा खोथाया नंगौ नङा बेखौ बिजिरलायगोन उनावहाय खिन्थु सोरबा गिदिर थाखोनि जेरैहाय सारा मेनसन खालामदों प्राइमारि ब्लक लेभेलनि राजनितिक जों समाव दा खालामनानै एख' लाब गैया अब्ला गोजौ लेभेलनिखौहाय माने जिहेतु बिथाङा गोजौ लेभेलनि जाहैबाय नालाय दा बिथांनि फारसे नंगौ नङा तदन्त जाबावगोन सम लाबावगोन बेनि उनाव प्रेस रिलिज होगोन बायदिसिना प्रसेसजों थांबावगोन ना बेनिफ्राय बे बहाबा नङा बहाबा माने बे मोनसे लिमिट सौहैनानै बे स्टप जाहैगोन बेखौबो जों बयबो मिथियो इम्पर्टेन्सआ सोरबा प्राइमारि लेभेलनियाबो मालाबा गिदिर इस्यु लानानैहाय गोजौसिम हांख्रायहरोब्ला बेखौबो नेवसिनानै दोननाया बेनो जोंनि मोनसे गिदिर गोरोन्थि गोजौ थाखोनिया जेब्ला गोरोन्थि मावो गोजौ लेभेलनिया जेब्ला गोरोन्थि मावो बिथांमोनखौहाय माने नुहां नुवाहां खालामनानैहाय दोननानै दा एग्जाम्पल हिसाबै आफादगिरि जोंहा मानगोनां आफादगिरिया जुदि बे बाथ्राखौ बुंमारदोंमोन अडिअ कलनि गेजेरजोंहाय मैखोम बिथांनो जुदि खावलायदोंमोन जे गाबोननि गेजेराव बेबायदि मोनसे प्रेस मिट लाहै आरो बाखि मिडियाखौबो लांफा बेनिफ्राय सोर दायामोन आफादखौ बोरै बोरै स' बेबायदि बुं होननानै बुंनाय आरो बेनि फारसे रिएक्सनखौ ला साबसिन जागोन होननाय बाथ्रायानो मोनसे जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों जिहेतु सावरायनायनि मोनसे बिसय जाना फैदों स' आं बेनि फारसे गोलावथार बुंनो सानाखै दा नोंथांमोनासो मा सानो रायजो राजा नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट्स खालामहरनानै फोरमायहरदो बेवहाय पइन्टआ बेनो जे बिथाङा मेडियाखौहाय इनस्टिगेट खालामदों नैबेखौसो जों गोरोन्थि नुहरदों बाखि खोथा बेवहाय हारियानो हारिनि फारसे जे हाद्रि फुनलानायनि बाथ्रा नङा होमबा जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय मोनसे गोजोन जोंनि गेजेरावहाय फैयाखै होननानै हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन स' बेनि फारसे दा बै जे आर्मस ग्रुप अर्गेनाइजेसन गोदानै जोनोम मोनफिनदों मोननै स' बेखौहाय सोर खालामदों एक्चुअलि दा बेखौ जोंनि गावजों गावनि गेजेराव जुदि बेबायदि हाद्रि फुनलायोब्ला अब्ला खौसेथिनि मुङावहाय जे स्ल'गान लानानै दिनै खावलायनाय बेफोरो गासिबो मोनसे राजनितिनिसो खैसार नामा स' बिदिनो सोंथि सिखारदों बयनिबो गोसोआवहाय आंनिबो गोसोआव सिखांदों बेखायनो आं बे भिडिअखौहाय लाना फैबाय दा जोंहा मानगोनां आफादगिरि सारा मा बुंदों बुङाखै बेखौ नोंथांमोना अलरेडि गोबांथार मिडियाफोरनि गेजेरजोंहाय नुनो मोनबाय खोनानो मोनबाय स' आं सानाखै बेखौ फिन खनसे होफिनबावनांगौ होननानै भिडिअआ गोलाव जालांगोन बेनिखायनो नोंथांमोना आं मोननैसो चेनेलनि डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन बिथांनि बुंनाय बाइट्सनि मोनफा मोनफा लाइनखौ नोंथांमोना खोनासंनानैहाय मा सानखांनाय फैदों बेखौहाय आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव आरो दिनै मोननै मोनथाम भिडिअ होबाय बेनिखायनो एसे मेंनायबो मोनबाय स' गाबोननि दिनावहाय गोदान आपडेट लानानै फैबावसिगोन नोंथांमोनजों लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन